बड'फानो बर'नि बिफा जारिमिनारि बर'नि आंगो बरागारि गामियाव जोनोम मोननाय जात बर' बिमानि दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङै आरो भारतनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय जिल्ला दखरा आरो दालाइसा एबसुआ दिनै आरो दालाइसा एबसुजों लोगोसे बुहुमाव रायजो जानाय साफ्रोमबो बर' न'खरखौनो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे 35थि थैनाय सानजों जे लोब्बा लाखिनानै जे 5 लाख आलारि साखि सावनाय बे हाबाफारिखौ बिथिं हरदोंमोन आरो बेखौ बिथा खालामनानै दिनै सादिखालि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै हानायसिबां दिनै 500निबो बांसिन आलारि बाथि बे जायगायाव सावनाय जादों। जाहोना बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि बारग' आफादगिरि आरो 9थि आफादगिरि जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे दुलाराय बर' हारिनि थाखाय बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिथाङा थांनानै थानाय समाव आरो बिथाङा थांनाय समनि आबुं जिउआवनो बिथाङा बर' हारिनि सिनायथि थामोनथा आरो रैखाथिखौ लानानै बिथाङा खामानि मावलांबाय थादोंमोन। दा दिनै जोबोद गोजोनथावना बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे बर' हारिखौ लानानै बर' हारिनि मोनफ्रोमबो जेंना जेंसिखौ सुस्रांनांगौनि थाखाय आरो बर' हारिनि राजखान्थियारि मोनथांखिखौ आबुङै मोनफुंनांगौनि थाखाय बिथाङा जि सोमावसारनाय बेखौ दिल्लीनिफ्राय बिथाङा जागायजेनदोंमोन आरो बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायदोंमोन। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि सानस्रि सान्थौ आरो बिथांनि जि माखासे दाबिफोर सरकारनि सायाव बे दाबिफोरखौ गोथाङै लाखिनांगौ आरो बेखौ बिथा खालामनानै आरो बैफोर दाबिफ्रा दिनै सानफा एफा मोनसेनि उनाव मोनसे दिनै जाफुंलांबाय थादों। दा बेखायनो थांनाय 2024 मायथाइनि 4 डिसेम्बर खालि जे दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि थाखाय भारत रत्न होनांगौनि थाखाय आरो बड'फानि मुङै जे भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव जे मोनसे लामा एबा मार्ग जानांगौ लामा एबा मार्ग आरो बेजों लोगोसे नङाबा फ्लाइअभारनि मुङा जानांगौ बेखौ लानानै मोनसे डिमान्ड खालामदोंमोन आरो बे डिमान्ड खालामनायखौ बिथा खालामनानै अमित शाह बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुमायाव जेब्ला गाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन जे बिथाङा खोथा होदोंमोन जे फैबाय थानाय एप्रिल दाननि गेजेराव जे बिथाङा जि खोथा होदोंमोन बेनो जाहैबाय जे बड'फानि मुङै मोनसे लामा एबा दालांनि मुंखौ होलांनाय जागोन होननानै बै कनफारेन्स एबा बै जथुमानि गेजेरजों बिथाङा दुलाराय बर' हारिनि रायजो राजाफोरनि थाखाय बिथाङा खोथा होलांदोंमोन। आरो दिनै बिथांनि 35थि थैनाय सानखौ बिथा खालामनानै आरो बिथांनि लिभ एन्ड लेट लिभ जि मोन्थोरखौ लानानै बिथांमोना दिनै भारत सरकारा मान होनानै दिनै बिथांनि 35थि जि थैनाय सान बे थैनाय सानाव बिथांनि मुङै दिनै दिल्लीयाव 835 मिटार बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दिनै लामा होनाय जाबाय। बे बर' हारिनि थाखायनो जोबोद गोग्गाथावना बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला सा सानजा भारतजों लोगोसे आसाम जे आसामाव दिनै दासिमबो बा आसामजों लोगोसे सा सानजा भारतावनो दिनै सानैल' सुबुंनि मुङा दिनै बेबायदि गोदान दिल्लीयाव जे बेबायदि बिमुं मोननाय जादोंमोन बेनो जाबाय सेथिया जाबाय आसामनि गिबि मन्थ्रि बेनो जाबाय गपिनाथ बरदलै जे बिथांनि मुङै भारत सरकारा थांनाय गोलाव समनि सिगांनो जे बिथांनि मुङै मोनसे लामा होनाय जादोंमोन। आरो बेबायदि नैथियाव जाहैबाय आसामनि सासे फिसा जायनिखि भारत रत्न बान्था मोननो हानाय डक्टर भुपेन हाजरिका बिथाङाबो दिल्लीयाव बिथांनि मुङै मोनसे मार्क होनाय जादों। आरो बेबायदिनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव आरो दुलाराय बर' माहारिनि आशीर्बादनि गेजेरजों आरो जों खौसेथि थानायनि थाखाय दिनै भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बिथांमोना दिनै बड'फानि मुङै दिल्लीयाव मोनसे लामाखौ होनाय बे बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथावना बाथ्रा। बड'फानि बिमुंजों दिल्लीयाव मोनसे 835 मिटार लामा होनाय बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। दा बेखायनो बे समाव साफ्रोमबो बर' रायजोनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं बेखौसो खावलायहरनो नागिरदों जे बर' हारिनि साफ्रोमबो सुबुङानो जुदि गावजों गाव खौसे जालायनो हायोब्ला अब्ला फैबाय थानाय समाव बर' हारिया बुहुमखौनो जै खालामनो हानाय मोनसे थासारिसिम फैगोन। दा बेखायनो गावस्रानाय गैयै जे बर' हारि मोनसे दानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थाखाय दिनै खामानि जि मावलांबाय थादों बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो मिशन आरो भिजनाव जे साफ्रोमबो बर' न'खर साफ्रोमबो बर' सुबुङानो जेन बाहागो लानानै जाफुंसार जायो बेनि थाखाय आं बे समाव दुलाराय बर' माहारिनि साफ्रोमबो बर' सुबुंफोरखौ आं बे समाव खावलायहरबाय। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ डिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ डिएम हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकल'जि रेडिय'लजिस्ट
सार्जारि, डेन्टेल, कार्डियोल'जि, गैस्ट्र'न'ल'जि, यूर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सनोग्राफी, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्शन्स, गल ब्लाडार स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।